Oh, saja. Gila nama apa? Wah. Nih जों दा रिमिना मोनहानि बैग्रि बागानाव दं स' आंबो दं बिथाङाबो दं बैग्रि बागानखौ नायनो हागोन स' मोसौ हाबनानै दं नै मानो मोसौखौ माबायाखै नै बियो बैग्रिया फिसा फिसा जों गिदिरखौ जागोन दा अहालायनानै जालांगोन जों रिमिना मोनहानिखौ अहालायनाय जागोन जानायखौ लानांगोन दिनैसो हाबफेरदों न' खाथिबाबो बैखौनो जाहैग्रोथारनोसै बाराबाथाय जादों जों दा थुलुंगाजों आंबो जानो माखौ जानांगौ ओइ मोसौ हाबदों रिमिना susah ai đi nonton lên sini mama bilang Chinese nih baju apa yang mini baju jangan lihat suci Iso गोथांसो नुयो मबाइलाव आरो मोनथिजाबा माबायदि जागोन गाबजोबलायबाय गथ'आ सिमा सिमा ओरै सामोखां नुवाखै एसे ओइ माया गोदैलै माबायदि गोदै ओरै थान्दा मोखांखौ ला मबाइलखौ लानानै मोखां नुवाखै आइ दाबो जाबावाखै खोमसिसो नुदों सिमा हौवा माने mulai enggak el tanto lalang ke video Insta udah dekanannya jalan tap tap za nói có đi hả cứ đình hương cứ đình mình mà đi hả khá thấm chứ Này đã ada nuzur Rimina Sonia जोङो गासिबो बैग्रि बारियाव फैबाय बेयो रिमिना मोनहानि आदा नोजोर मोनहानि थुलुंगा मोनहानि बैग्रिनि बागान बिथांमोनहा बागान खालामदों ओमफ्राय बैग्रि खादों बिथाङा जाजानो गिना माथो लायाखै आदा नोजोरा माथो होआखै आंखौ गोथां गोथां ओंखारबाय बेयो बैग्रि मबाइलाव जि गोथां गोथां नुयो नै ओमफ्राय जि गोमोन नुयो
फांसे जावफुनानै सिथ्लायाव गायनोसै लुबैबाय आं मोनजाबाय थानायनि बोखारनायनि फैद' बैग्रि खानो होननाया माथोखौनो होआखै जाब्रै जानो गिदों माथो होजायाखै मिनिया इयो माबाफोरसो लोगो मोननाय बायदि मोनथारदों अ इदिसो माथो होयो इयो दुरि दुरिथा माथो मोना बेनो खोन्था रिंनानै खोन्था दे ब्लक माथो होआखै इनि जोंखौ माहाजोन जाहांबायना ओइनै गेट बायदि जालायथारदों ओइनै मोननिफ्राय गेटसो नायलाय जा साइज नुखादों थांखाबाय जिसाबा नुदों नै फट' शुट खालामनायाव मोननैजों आदा खानाया एसे गोफा गोफा जायोलै एसे अ सासेया गेटआव नामा बाव आं बारा गोदैखौनो मोनजाया खाफाल गैया Di bare di dambe dai. Baru kau suah itu lah itu. Hai coba ke. Isi dia mau nang guna.